रेडी द मिया सारिंगलो जखन कमिशन डिक्लारियानि सिग्नेचर था अपूर्ण खबर माखा एवं त्रिप्रमथा जों प्रस्तुत अब 28 बिसिंग दिनै 26 बिलना 28 बिसिंग महाराज प्रसाद फायनाय जों आचुगै सालाय कैंडिडेटखौ जों सिगमा खालायनाय एवं अग्रिम कुनु कोचिं सायमाया जों जत बाय सालायैनो मा गगनाय एवं जों जनसाधारणनोबो जोंनि मथानि सब लेभेल ब्रै सिख्ला त्रिप्रमथानि सब लेभेल बरफनो जों मा कयो मैक्सिमम गावनि ताव हेमबनि गावनि पेशेंट दंमोन मैक्सिमम पेशेंट बाय जों आगबनाय कुनु जागा गनु अनियतै जतन जों कयो एवं प्रेस मीडिया प्रिंट जतन बच्चों मा कयो जो पॉजिटिव माने अबनो अब आवाय अंफुं एवं जों ताबुक थांनाय आगरतला थांनाय खुमलुं थायो खाना 27 आरो दङ तांनि माने तेलमुरा डिस्ट्रिक्ट नि सनमान धुसकिउ दङ खानाबो मानजानाय आइजें ताबो डेली सिनि जागा प्रग्राम दङ बरफ मानजानाय एवं खूब सम्भव जनसाधारण जेबाबे जों सहयोगिता खायो अब जों आशा खायो ताकलाय त्रिपुराव ऐसा सिचुएशन चेंज नि लामाव जों दङ थैंक यू।